खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान फिल्माव साफ्रोमखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव बरायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव स' लोगोफोर आं बेखौनो फोरमायनो सानोदि नोंथांमोननि सिगाङाव जेनेबा शेयार खालामनो सानदोंदि जेनेबा दिनै गोबाव समनिफ्राय भिडिअ लाबोनो होनब्लाबो माने लाबोबाय थानो हाया जानानै फैबाय थादों नैबे आंनि नैबे मोनसे चेनेलाव आरो स' आंना चेनेला बिदिनो माने थाद' भिडिअफोरखौ लाबोनाय जायो कन्टिनिउ माने भिडिअखौ आपल'ड खालामनो हाया जाहैदों बेनिखायनो बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय जाहाथे नोंथांमोना गोबावजोंसो आपल'ड खालामो होननानै भिडिअखौ नायालासिनो दाथा मानो होनबा मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अलाव थुनानै ला जाहाथे गोदान भिडिअ नटिफिकेसन नोंथाङा मोनबाय थायो सिगांग्रो आरो लोगोफोरनो शेयार खालाम कमेन्ट खालाम भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम दा भिडिअखौ जागायजेननोसै नङा होमबा दिनैनि टपिकआ ओरैबायदि सानदों आं जेनेबा गोबां आं नुबोगासिनो दं सेंग्रा सिख्ला उन्दै बैसोआवनो जेनेबा भाइराल गोबां माने प्रब्लेमाव गोलैनानै थानाय बेफोरबायदि ससियेल मिडियायाव फैनाय नै मैया दाखालिसो जानानै थांबावनाय बेफोरबायदि माने सोरबाफोर नुयोब्लाबो माने बे गाज्रि भिडिअफोरखौ माने आपल'ड खालामा जाहाथे ससियेल मिडियायाव आगारा माने बेफोरबायदि आगारनाया मोजां जाया आरो माने सोरबा बायदिया दासो फरायफुबाय थानाय सोरबा बायदिया हमना ला फरायनायखौ गारबाय बिथाङाबो ओरैनो दं बर्थमान थिग बिदि जायो आरो अब्लाबो माने बिथांनि लाइफखौ माने बरबाद खालामना होनाय जायो आरो ससियेल मिडियायाव आगारनाय लोगो लोगो बिथाङा माबा मोनसे गोरोन्थि भुल मावदोंब्ला बिथांखौ बुजायनानै बा माबा मोनसे समाधान जेनेबा समाजाव बहुद गामियारियाव बहुद माबा थायो नालाय बिथांमोना गामियारियाव सावरायनानै माने बेयावनो माने बन्द' खालामनांगौ आरो जेनेबा दा बिथांमोना खायफा बांसिनखौनो नुदों जै सोरबाया गोरोन्थि मावोबा बेखौ माने डाइरेक्टलि ससियेल मिडियायाव आगारो आरोखि बे डाइरेक्टलि ससियेल मिडियायाव आगारनाया माने गोरोन्थि आरो दा बिथांनि इयुनखौ साननांगोन ना बिथाङा दा फरायगासिनो दं बा माबा मोनसे खामानिफोर मावगासिनो दं हमना ला फिसा जब बा नागिरगासिनो दं दा बिथांखौ डाइरेक्टलि गोरोन्थि मोननानै ससियेल मिडियायाव आगारनाय लोगो लोगो बिथांनि लाइफ माने नङा होमबा जायखौ होनो जोंनि बर' रावाव जेनेबा जाखांफुनाय समावनो सोरबाया जुदि माबा मोनसे बुंनानै जेनेबा बिथांखौ लासिं खालामोब्ला जेबो बुजिस'नो हायियाव माबा मोनसे जिउखौनो माने फोजोबनायनि लामासो माने थांखिसो लायो आरोखि बेबायदि थांखि लानायखौ जों नुबोगासिनो दङ दाखालिबावैसोबो जानानै थांबाय आरो गोबां जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोरबायदिनो सोरजोंबा ससियेल मिडियायाव आगार जानायनि थ्रुयैनो माने गोबाङानो माने बिदिनो गावनि जिउखौ माने बरबाद खालामनानै लागासिनो दं आरो दा बेखायनो माने बयबो साननांगोन माने दाय गोरोन्थि मोनोब्ला बिथांमोनखौ माने ससियेल मिडियायाव हंगारनो नाङा माबा मोनसे जायोब्ला जेनेबा मोनदोंब्ला बुजायनानै मोजां लामाजों दिन्थिनानै मोजां लामाखौ देखायनानै हो बिथांमोननो बेफोरबायदि दाजा बिदि खालाम बिदि खालाम बेफोरबायदि बुंनानै माने बिथांमोनखौ फोसाबनो हायो आरो जे बुनानै माबा मोनसे ससियेल मिडियायाव आगारनानै भिडिअ बायदिसिना खालामनानै बेखौ आगारनाया बिराद जोंनि गोरोन्थि आरो दा बेखिनियानो आंनि भिडिअआव फैनाया आरो थ' मा होनबावनो जोंनि आइजो माहारिफ्राबो माने गोबां जोंनि बर' समाजाव फिसाय गोनांफ्राबो माने गोबां गोरोन्थि मावगासिनो दं दा बिथांमोनखौबो गोबां रायजो राजाफ्रानो माने गामिफ्रावनो माने बुजायनानै बिथांमोनखौ बन्द' खालामनांगौ आरो माने बेफोरबायदि दा खालाम दा मैया दाखालिसो मोनसे ससियेल मिडियायाव नुबावदों जेनेबा बिसोरो बुंनाय बायदिब्ला बिसि फिसायखा आरो बिथांमोना माने हमना ला बिसिखौ फिसाया गराइ बा मैदेर बानायनानै जेनेबा ससियेल मिडियायाव आगारदों नङा होमबा दा बिथांमोनखौबो लानानै गोबां मानसिफ्रानो जोंनि आइजो माहारिफोरा जेनेबा बिमा माहारि बिथांमोना गोबाङानो दुखु मोनदों जाहाथे बिथांमोनाबो बुजिस'वाखैमोन आरो जेनेबा मिथियाखैमोन दा बिथांमोनाबो मिथियैयाव माने भुलावनो गोरोन्थि होननाय बायदि जाहैबाय बिथांमोना मिथियैनि खारनावनो दा बेखौ माने आगारनाय जादों आरो बिथांमोनाबो आंनि साननायाव आरो दै खिन्थु मिथिखानानै बुजिखानानै आगारदों नामा जेनेबा भिडिअ आपल'ड खालामदों नामा बेखौ आंबो मिथिया बा सोरबायाबो मिथिया जाय आगारदों बिसोर मिथिगौ आरो ना बिसोरनि गोसोआवसो दंसै दा जों आगारबाय ससियेल मिडियायाव बिराद गोरोन्थि जादों जों बिदि होननानै बै मानसियाबो माने दा बुजिबाय जानांगौ आरो ना सिगाङाव मिथियाखैमोनब्ला दा बिथाङा मिथिबाय जानांगौ आरो दा बेखायनो खावलायो जाहाथे माने बुजिखानानै बा मिथिखानानै रावबो मानसिया गोरोन्थिबो मावा बेनिखायनो माने गोरोन्थिखौ सुद्रायलायनाया जों गाव गावनिनो दायथ'
दा बिथांमोनाबो मिथियाखैमोन जानो हागौ आरो गोबां जोंनि बिदिनो बिमा बिफा माहारिनि मानसिफ्राबो माने बुजिस'नो सानस'नो हायैनि जाउनाव भुल गोरोन्थिखौ मावफ्लाङो आरो दा सेंग्रा सिख्लायाथ' गोबाङानो बुजिखाया मिथिखाया जेब्ला मावगोन बा मावफ्लांगोन जाखांनायनि उनावसो बिथांमोना माने बुजियो बयबाबो आरो नोंबाबो आंबाबो बयबाबो माने गोरोन्थिया उनावसो माने नंमारगौ आं गोरोन्थि मावबाय बेफोरबायदि माने साननाय फैयो आरोखि नङाबा आं सिगाङाव बेखौ मावोब्ला आं मा जागोन बेखौ रावबो साना आरोखि नोंबाबो साननाय नङा आंबाबो साननाय नङा आरो बेनिखायनो बेफोरखौ बांद्राय सिरियासलि माने दुखु लानानै गोबां इन्टेलिजेन्ट मानसिफोर दङ बिथांमोना मोजाङै सानै हयै माने बेखौ माने माबालायनांगौ आरोखि द्रप खालामनांगौ आरो जेनेबा दोननांगौ बिदि आरोखि गोबां ससियेल मिडियाआव बांद्राय माने गावजों गाव नांलायलायोबा गावजों गाव बुंसोलायबाय थायोबा बे माने जोंनि हारिखौ डेभेलप खालामनायनिसाय डेभेलपनि माने गाहायावसो थांनाय आरोखि डाउन जायखौ माने जोङो गावजों गाव जावलायलायबाय थायोबा बा बुंसोलायबाय थायोबा बेखौ मोजां लामाजों थांनाय नङा आं बेखौ सानो आरो दा जिथुनाखि आं भिडिअ माखासेफोर नुदों ससियेल मिडियाआव जेनेबा आंबो दा बर्थमान हमना ला गोदान गोबाङानो आं नुदों ससियेल मिडियाआव सोरबा सासेखौ सोरबा इउटुबारा माने जावलायलायबाय थायो आरो माने रायबाय थायो आरो जेनेबा बुंबाय थायो बे जायाखै नोंना बिदि खालाम बा आब' बा फंबाय बा बिदा बेफोरबायदि माने मोजां रावजों कमेन्ट हरलायनांगौ आरो फोरमायलायनांगौ जे नोंना बिदि जादों बिदि नों बिदि खालाम ओरै खालाम थिग बिदि बुजायलायनानै बेखौ फोरमायलायनानै मोजां रावजों माने फोरोंलायनांगौ आरो दा जोंना बिदि फोरोंलायनाय नङा माबा मोनसे भुल गोरोन्थि जाबाय बेखौ डाइरेक्ट बुंहरबाय माने डाइरेक्ट जाहरखाबाय आरो बिदिसो नों माथो बिदिसो माने अनेक बिदि जागासिनो दं आरो नाथाय बिदि जानो नाङामोन आरोखि दा जोङो ससियेल मिडियाआव गोबां गियान होनो हायो माखासे मानसिफ्रा बा जों बा नों आं बयबो माने ससियेल मिडियाआव नायनानै माखासे गियान लानो हायो गोबां मानसिफोरखौ जों नुदों ससियेल मिडियाआव नायै मालाय गियान बुथुमगासिनो दं गुबुन जाथिफ्रा दा हमना ला आजिखालि स्कुलनि फरायनाय माबा मोनसेबाबो एग्जामनि माबा माबि नायनोब्लाबो आरोखि दा बेखौ जोङो ससियेल मिडियाआव बे इउटुबाव सार्च खालामबानो सब मोनजोबखायो माबा मोनसे नांगौबाबो नों माबा मोनसे गियान बुथुमनोब्लाबो दा जोंनाबो बर' रावजों माखासे गियानफोरखौ फोसाव जेनेबा इउटुबाव नों इउटुब चेनेल दंबा नोंबो इउटुब चेनेलाव थांनानै नोंबो बुं मोजां रावजों खोथा बिदि खालाम बिदि खामानि मावबा बिदि साक्सेस जानो हायो बिदि खालामोबा नोंहा इनकाम फैयो बेफोरबायदि मोजां टपिक लाबो कन्टेन्ट लाना फै नाथाय जोंना बिदि नङा माने माखासे मानसिफ्रा माने बिदि मोजां कन्टेन्टखौ लाबोआखै आरो फोरोंलाया दा जोङो नुबाय थायो गुबुन जाथिफोरनिफ्राय नायो जों गुबुन जाथिनि बांसिन नायनानैबो सोलोंनांगौ जायो दा जों नायो आरो गुबुन जाथिफोरनिखौ नायनायाव जों गोबां नुयो जेनेबा नों रोङिखौ आं फोरोंबाय आं रोङिखौ सोरबाया फोरोंबाय बिदि माने नोंना जायाखै बिदिसो फंबाय बा आदा बा आब' बेफोरबायदि माने फोरमायलायनानै मोजां बुजायलायो जोंनिया डाइरेक्टलि माने नोंना जायाखैबा नोंखौ गाज्रि रावजों माने सोंखारिखायो आरो माने जावहरखायो आरो बिदि जावहरनायखौ माने गावजों गाव जावलायनो नाङा माने सोरबा सासेखौ सोरबा जावलायोबा बे माने गाज्रिसो जायो आरोना ससियेल मिडियाआव गाज्रिसो नुयो दा बेखौ मोजां रावबो माने जोंनियाव बर' रावजों बानायदों बहुतानो बानायदों खिन्थु माखासेफोरखौ माने नाया आरोखि बिदिबाथाय माने रावबो गोसो होआ बिदि माने गाज्रि ससियेल मिडियाआवथ' बांसिन गाज्रिखौसो गोसो होयो अब्लाबो बेखौ होनाखै जे आं जेनेबा माखासे गियान नलेजखौसो माने जोङो हगारनांगौ आरो जेरै जोङो गुबुनफोरनिफ्राय जेरै जारिमिन बायदिसिना टपिक आगारनायफोरखौ नायो थिग बेफोरबायदि आगारनानै माने मोजां मोनसे टपिकफोरखौ लाबोनानै होनांगौ आरोखि स' दिनैनि भिडिअआ एसेयावनो लोगोफोर नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव प्रेस खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे गोदान नटिफिकेसन नोंथांनाव सिगांग्रो मोनहैग्रोनायनि आरो लोगोफोरनो शेयार खालाम भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो अननानै कमेन्ट खालाम लोगोफोर जाहाथे गोदान भिडिअफोरखौ आंबो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो हायो बा लाबोबाय थानो हायो आरोखि बाय दिनैनि भिडिअआ एसेयावनो